Bagan moonbay jendri bagan. Logofor थांगासिनो. आरो मा नाम बुंला नांगोन आयौ एंखोरानो जायो एंखोरा आयो एंखोर बेया सोरनि थांबाय थादों अरे अब्रा भिडिअ लानो लाना बाबा हाबलानो जाबायलै रडा गारि गिदिर होनो खोना बे एंखोरा इच्छा मोजां गिदिर होनो गैया वा दा हाजोआव लाना होदे खुलुम मोनबावदों ना बिसोरबो दोङो आंबो दोङो गासिबो दोङो दा बसा बियो जोंहा आरो लाजियो गोसोफेराखैनो रावखौबो लाजिनाय मोनोनो लोगोफोर नायलांबाय थादो बिदिबा डेन्जार मबाइला Samsung One S22 Resort खेलायनाय थांबाय हाजो मोनसेबाथाय जोङो हाजोआव मोनहैसिगोन नै डेन्जार बरिया जायगा लाजि भिडिअ गाखोनानै बिलो दिबिमोना नाम लासबाय हाजोआवबो नालाय बिदिबा थांबाय थानो लामायाव दंखायो गेटसेनि हेन्डफन बोलायनांगौमोन बादिखौ हाग्रायाव हाबफैबायलै जोंना इदि गाइसमोन लोगोफोर गिलु खालु हाग्रा गुदु लामायाव हाग्रा गेजेर लामा फैबाय जों दायो खैसाब मोनलाय गिनाया हाजोनिख्रुइ बिदि प्लेन जायगायाव गिनो गोनांसिन हाग्रायाव हाजोआवबा खारखो जानानैबाबो मैदेरफोरजों बासिबावसो बेबायदि प्लेन जायगायाव हले खारनांगौ आरो डेन्जार गिलु Turning. Buat kado. Woi, buat ada ya. Lihat tuh kan kamera kado. Tamu kan ada cika bala moja jaga ulana mai babat babu je atas wadannya perkelade Dodo jaina hasu khali बेयावनो आं थेला गावसै वाथाने गोथां खोलाले नो लाब्रा गावनि हासुआ नोंसोरा बाबरखौ होबाय थादों साउदिपुर मालिक हासुसै गासिबो हासुदां लाना होगोन दे दे वास एयार कन्डिसन आर जोंनिया गारिया नै लोगोफोर नायदो आरामै फाग्ला बादि माबा नै लागावगासिनो जोंहा बसफोरा नै बेदरा मालि गोलाव थुबाय आरो लागावबाय हांबाय अराव जाबाय नायलांबाय था नोंसोर दे सान्दुं गोसाथार लोंथाबि गरमावबो आरो बन थिखांबाय जाबाय बना दायबा मजा
बेदरा हांदो जाहैदो आमायना थारि जोंनि आरआरदोंलाय मा होनोब्रा थांबाय थाबाय जोंबो वा हाजोआ ओइ gila ayo जा वा लोथा लामाया माबादि नै गारि हायदों लोथा sama pada saya serius lah berapa oh nih गोजौथि थांगोन आरो जों दायो गोजौथि नै थाखो दा मोनफैबाय जोंनि अरुणाचलाव वालिमु लाबाय बेखौ पेट जाखाबाय हेल' बस लाबायलै नै लोंहैनोसै बांहर बबे आंनो लोंसनबाबो लोंलै खुदिखौथ' हराखैना Aduh. बर' गामि स्रोब साइडआव ये जाङि बुस्थु मा बुस्थु ये जाङि बुस्थु मा बुस्थु जाङि बुस्थु लामदोंलै दाय हिनजावफोर जाङि बुस्थु भिडिअस ना हामालै सरि दै नायग्राफोर सरि दे सजानोसैना ओइ नाचनिसो दुगैसो थामाबाय नामालै आइथांसो नुबायलै जांगिया गावनि गानग्रा आइथां आंथ' जाङि नङालै फुटबल गानग्राफ्रा बरिया जाबाय माथो दलां गोदानानि दलां गोदानानि ओइ सायहायाथ' हिनजाव मानसिया बे मोनो नामा जायगाफोराबा दालाङाबो बरियानो जाबाय गोदान जाबाय दायोबा नै ब्रिज खाथियाव इन्टारभिउ जानोसै हामा मोननाङा फुटबल नोंसोर लोंग्राफोरा लोंग्राफोरा जिरि सावदों नेबाय हादों नोंसोरखौलाय नेबायलै जानोसै थांसै बरियानो जिरायनानै बैयावलाय मा दै गग्रा बैलाय दै गग्राबो दंदां ना दै गग्रा ना मा बिलाय